बे प्रेस मिटनि गेजेरजों जों चिरां जिल्ला बनसुआ साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोङो मेसेज मोनसे होनो लुबैदों जे बड'लेण्ड सोमावसारनायाव सोरबा संगठन सोरबा बेक्तिया गावसोरल' बड'लेण्डनि थाखाय सोमावसाराखै। बे बड'लेण्ड सोमावसारनायाव साफ्रोमबो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयनिबो आखाइ दङ। सोरबा गरिबानो जाथों सोरबा हालुवायानो जाथों सोरबा साख्रि गोनां जाथों बयहाबो बे बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादों। बाहाय बे बड'लेण्ड सोमावसारनायाव सोरबा जयन्त साराल' बाहागो लायाखै, सोरबा गबिन्द बसुमतारिल' बाहागो लायाखै, सोरबा इन्दिबियाल' बाहागो लायाखै। बेखायनो आङो खावलायगोन बे हानि जेंनाखौ लानानै जोंल' बड'लेण्डखौ सोमावसारदों होननानै बे हाखौ बे खास हाखौ आवग्रिबा जानाय नङा। बे खास हानि सायाव बयहाबो मोन्थाय दङ। जोंनि आइ आफायाबो मोन्थाय दङ, बिदा फंबायफ्राबो मोन्थाय दङ। जोंनि गरिब गुन्द्रा जाय बयबो बड'लेण्ड सोमावसारनाय जाय बिथांमोना बाहागो लादों बयहाबो बे हानि सायाव मोन्थाय दङ। सोरबा गबिन्दआल' बाय मोन्थाय गैया, सोरबा इन्दिबिफ्रावल' मोन्थाय गैया, सोरबा जयन्त साराल' बाय मोन्थाय गैया। बे हाया बयनिबो आरो बे हाया रायजोनि जाना थानांगौ। आं बेखौनो खावलायगोन। आरो जुदि बयबो जुदि बेबायदि गावबागाव पार्सनेल बेक्ति बेनिफिटनि थाखाय जुदि लानो लुबैदोंबा आं बेखौनो स्ट्रंलि बुंगोन बे हायाव बनसुआबो मोन्थाय दङ। जिहेथु बनसुआ बर' हारिनि मोनसे फरायसा आफाद, बर' हारिनि थाखाय मावनो ओंखारदों। बे हायाव बनसुआबो मोन्थाय मोननांगौ। बिथांमोना जुदि बनसुनो जुदि बे हाखौ फेरलेबसेबो जुदि हगाराब्ला जों साननैसोनि गेजेराव पिटिसन जों फाइल खालामगोन। बे हाया सोरबा पार्सनेल बेक्तियाल' बे हाखौ बे हाखौ मोना, सोरबा नोङो फेमिलियाल' मोना, सोरबा बिदा फंबायाल' मोना। आं बेखायनो खावलायगोन बे एरियानि जेसेबां रायजो राजा दङ बे हाखौ सोरनोबा बेक्ति बेनिफिटनि थाखाय बेखौ हगारनो नाङा। साफ्रोमबो जाय बिथांमोना सोमावसारदोंमोन खस्थ' खालामदोंमोन बयहाबो मोन्थाय दं बे हानि सायाव। आं बेखौनो बुंगोन दिनै बे जाहाथे बे जोंनि खास हाया मिस इउस जाया, सोरबा बेक्तिया गावनि प्रपार्टि हिसाबै बेखौ सोरजिना लाया। आं बेखौनो खावलायगोन। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।